खन्थाइनि मुं गोरबो। खन्थाइखौ लिरदों बिथां बर'सा बसुमतारिया। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। मैया हराव आंनि गोरबोआ खुथार खुथार हांमा सरहाब सरहाब हब्रा हब्रा गाबदोंमोन। अब्ला आं सोंदोंमोन, नों मानो गाबदों होननानै। अब्ला बियो फिन होदोंमोन, नोंनि गोरबो सिङाव थानाय सोरनिबा समायना महर मुस्रि रैसुमै गोदै रावा नोंनि गोरबो सिङाव उफ्ले उफ्ले खुथार खुथार जाखांफैबाय थादोंमोन। बेखौ आं नोंनि गोरबोनिफ्राय गोजान खालामनो हायैयाव आरो सहायना थानो हायैनि थाखायनो आं खुथार खुथार हांमा सुरहाब सुरहाब हब्रा हब्रा गाबदोंमोन। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।